नमस्कार दिल्लीयाव दिनैहाय जौ बन्द खालामनो नागिरदों बीजेपीनि मानसिफ्रा दा रेलि खालामदों आरोखि ना केजरीवाल सरकारनि हेंथायै बीजेपीनि मानसिफ्रा बिरोध खालामदों। दा नायनो हागोन माबायदि लामाखौ ब्लक खालामजोबदों। नमस्ते खुलुमबाय दिनै दिल्लीयाव जौ दखान होबथादों बीजेपी सरकारनि मानसिफोरा। दा केजरीवाल सरकारनि हेंथायै जौ दखानखौ होबथादों। नायलांदो भिडिअखौ। लामा ब्लकेट खालामजोबबाय। केजरीवाल सरकारनि हेंथायै जौ दखाना बन्द खालामजोबनांगौ जाहैदों। दिल्ली को शराब नगरी बनने से जरूरी है। आरो हगारजोबलायलायबाय ने